2025 मायथाइनि दिनै बे गिबि 1 जानुवारि अक्ट' खालि जोंनि एक्स भलन्टियार्स अर्गेनाइजेशना एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशना बयनोबो जोङो हामग्लायनाय खुलुमनाय गोजोननाय बावहरदों। बुहुमनि जेराव जेराव बर' फिसाफोर दङ बिथांमोननिसिम जोङो जोंनि खुलुमनायखौ बावहरदों, गोजोननायखौ हरदों आरो बिथांमोननि गोदान बोसोरनि जौगानाय गोजोननाय जोङो हास्थायदों। देग्लायनि बे गोदान बोसोरा बयनिबो थाखाय गोजोननाय लाबोथों, दावगानाय लाबोथों, जोंनि मिजिंफ्रा जाफुंथों जों बेखौनो हास्थायदों। दा दिनै जोंनि एक्स भलन्टियार फर्सनि जिल्ला आफादनि बिथां आफादगिरि दं आरो नेहाथारि दं बिथां बालु ब्रह्म आरो प्रफुल्ल नार्जारि आरो लोगोसे सेन्ट्रेल कमिटिनि जोंहा चक्र ब्रह्म बिथांबो दङ आरो डिस्ट्रिक्ट कमिटिनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोर दङ आरो सोद्रोमा बिथांमोन दङ। आंजों लोगोसे आं बिथांमोनखौबो दिनैनि बे गोथार बे अक्ट'आव आं बिथांमोनखौ साबायखर होदों, आंनिफ्राय गोजोननाय बावहरदों। जोंनि एक्स भलन्टियार फर्सनि जिबिलाक मिजिं, जिबिलाक हास्थायनाय दावगानाय जोङो जोंनि दाबि दावा बेफोर जाफुंसारथों बेखौ मिजिं खालामदों। दा जोंनि बे एक्स भलन्टियार फर्सनि जिथु जोनोम, बे जोनोमा 2022 मायथाइनि 18 डिसेम्बर खालि जोनोम जादों आरो बेनि उनाव जोंनि बे एक्स भलन्टियार फर्सआ गोदोनि एबसुनि दाबि बा भलन्टियार फर्सनि जेब्ला दाबिमोन बड'लेण्ड हादोर सोरजिनाय आरो बेनिफ्राय खोलाहा बर' ट्राइबेलफोरनि थाखाय डिस्ट्रिक्ट काउन्सिल सोरजिनाय आरो बेनिफ्राय कार्बि आंलंनि बर'फोरखौ डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव एसटि हिसाबै थिसननाय, रिजनेल काउन्सिल दानाय, बेफोर दाबिखौ लानानै जों गोदोनिफ्राय एबसु आरो बेनिफ्राय भलन्टियार फर्स लोगोसेयै जोङो सोमावसारबोदोंमोन। बिपिएससि आरो ओमफ्राय आइजो आफाद बिथांमोनबो दङमोन। दा बे दाबिखौनो जों दिनैसिम जाफुंनाय नुयैखाय जोङो आरोबाव एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय जोङो बेखौ दाबिखौ दैखांफिनदों। जोङो बावैसो बे दाबिखौ लानानै दिल्लीयाव मोनसे डेलिगेसन थांदों। बे डेलिगेसन टिमाव जोंनि सेन्ट्रेल भलन्टियार फर्सनि आफादगिरि जोंब्लाव बड'सा आरो बेनिफ्राय बिथांजों लोगोसे गासै 12सा डेलिगेसना दिल्लीयाव सहैदों आरो बिथांमोनखौ मदद खालामदों एमपि एक्स एमपि क'क्राझारनि सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा। दा बिथांमोना 18 अक्ट' खालि डिसेम्बरनि दिल्लीयाव सहैदों आरो बेनिफ्राय 20 अक्ट' खालि डिसेम्बरनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार, इउनियन ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार जुएल अरामखौ लोगो हमनाय जादों आरो बिथांनो मेम'रेन्डाम गथायदों आरो जोंनि दाबि दावा गांनाय हास्थायनायनि सोमोन्दै बिथांनो फोरमायदों आरो बिथाङा जथेस्थ' गोसो होनानै जोंनि दाबि दावाखौ बिथाङा खोनासंदों। रायलायनायाव बिथाङा जोबोद
जोंनि डेलिगेसन टीमखौ जथेस्थ' बिथाङा गुरुत्व होदों आरो बिथाङा उनहालागैबो दिल्लीयाव थांनानै सेन्ट्रेल मिनिस्टारफोरखौ लोगो हमनानै सम सम सावरायबाय थानायनि बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों आरो बिथांनि उनावहाय 22 अक्ट'खालि 24 अक्ट'खालि प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार आरो बेनिफ्राय प्रेसिडेन्ट आरो बेनिफ्राय सर्बानन्द सन'वाल बिथांमोननिसिम अफिसाव थांनानै बिथांमोनखौ लोगो हमनो हायाखैब्लाबो बिथांमोननि सेक्रेटारिनो मेम'रेन्डामखौ गथायनानै होबोनाय जादों आरो बेनि उनावहाय सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिजों लोगोसे जोंनि डेलिगेसन टीमा आरोबाव माखासे मिनिस्टारफोरखौ लोगो हमबावदों जेरैहाय सेन्ट्रेल माननीय ससियेल जास्टिस एन्ड एम्पावारमेन्ट मिनिस्टार रामदास आठवाले बिथांखौबो लोगो हमदों हा हुफोरखौ प्रटेक्सन खालामनो थाखाय जोंनो इनार लाइन पारमिटनि बेबस्थाखौ नांगौ दा बे बेबस्थाखौ दासिमबो आसाम गभर्नमेन्टआ बेखौ खालामाखै बेखौ गोसो होआखै दाबि हिसाबै दैखाङाखै जदिव असम सात्र सन्थाया अर्थात आसुआ इनार लाइन पारमिटनि बाथ्राखौ बुंबोदोंब्लाबो बिथांमोनाबो बेखौ प्रेक्टिकेलि गोसो होनानै दाबिखौ दैखाङाखै जायनि खारनाव बे इनार लाइन पारमिटआ नर्थ इस्ट रिजियनाव गुबुन गुबुन रायजोफोर जाजोब्बाय खिन्थु आसामाव थालांबाय आरो बिनि थाखायनो गुबुन हादरनिफ्राय गुबुन रायजोफोरनिफ्राय जोंनि जायगाफ्राव हाबफैनानै बिथांमोना जोंनि जायगाफोरखौ सेफैजोबनो खाबुखौ मोनदों दा बेनिखायनो बे दाबिखौ जाफुंहोनांगौ होननानै मानना लानांगौ होननानै जोङो गभर्नमेन्टखौ हेंथा होदों आरो जों आसा खालामो इनार लाइन पारमिटनि बेबस्थाखौ गभर्नमेन्टआ मावफुंगोन दा बेजों लोगोसे जोङो बुंनो गोनां जायोदि जे जोङो दिनै सेपारेट स्टेट बड'लेण्ड बे रायजो दाबिनायखौ जोङो मानो लाबोआमोन जे जों नुनो मोन्दों जे जोंहा जेथिंबो रैखाथि गैलिया जोंनि राव हारिमुनि बाथ्राखौनो बुंदो जोंनि हा हुनि बाथ्राखौनो बुंदो जोंनि राजखान्थियारि जोंनि मोनथाय जोंनि सांबिधानिक माखासे मोनथाय बेफोरखौ जोङो दिनै मोनाखै बेफोरखौ आसाम गभर्नमेन्टआ बेफोरखौ जोंनि आखाइनिफ्राय सेख'नानै लांदों दा बहाय जोंहा जिथु बर'नि अस्तित्व बा ट्राइबेल हिसाबै जिथु अस्तित्व बे अस्तित्वआ गोमालांदों बिसेस करे हा हुनि बाथ्राखौ जोङो बहाय रायखांनांगोन जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जुदि सृष्टि खालामदोंमोन 1947-48 अर्थात 47आव बे आयेनखौ पास खालामनानै आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै आरोबाव 10 चेप्टारखौबो एडिसन खालामनानै जितु हा हु रैखाथिनि जितु बेबस्था खालामदोंमोन बहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ सृष्टि खालामनानै होदोंमोन ट्राइबेल लिगनि बै समाव खालामनाय आन्दलन आरो बेनिफ्राय बिथांमोननि दाबि दावाखौ गनायथि होनानै बड'लेण्ड मिनिस्ट्रिया बेखौ गनायनानै लादोंमोन बै हिसाबै जोंहा प्राय 48 जितु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक सृष्टि जादों समग्र आसामाव बे ट्राइबेल एन्ड ब्लक नि जितु आयेन 10 चेप्टारनि जितु आयेन बे आयेन मथे गुबुन हारिफ्रा बहाय हा लानो मोना हाबफैनो मोना न' बां लुनो मोना थानो मोना बे आयेन मथे नाथाय बे आयेनखौ रैखा खालामनाय जायाखै दासिमबो गुबुन जायगानिफ्राय गुबुन हारिनि मानसिफोरा बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव हाबफैगासिनो दङ जोंनि जायगा जोंनि हा हुखौ बिथांमोना सेगासिनो दङ आवग्रिगासिनो दङ जानला मोनला बहाय न' गायसननानै हाफोरखौ दखल खालामनानै दा जोंखौ माने अनजिमाखौ खमायलांगासिनो दङ दा जोंनि मानसिफ्रा थाङै थाङै गावनि जायगा गावनि हा हुखौ न' बांखौ नागारनानै गुबुन गुबुन जायगाफ्राव थांनानै हाग्रा बंग्रा रायजो जाहैनो गोनां जादों बेनिखायनो जों बेखौ दाबि खालामदों जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बिथा खालामनाय रैखाथि खालामनाय बे आसाम गभर्नमेन्टनि दायित्वमोन बेखौ मावफुङाखै जुदि बेखौ मावफुंनाय जायोमोनब्ला जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ
जोंनि आखायाव थागौमोन आरो जोंनि मानसिफ्रा हा गोमाजानानै सेजानानै गुबुन जायगाफ्राव खारलांनानै गोदाव सोराव आलाय सिलाय जाहैनो गोनां जानाय नङामोन। बेनिखायनो जों दा रैखाथिनि बेलायाव जोबोद माने गिथाव बाथाव मोनसे थासारिजों जों दिनै जुजिनांगासिनो दङ। बेनिखायनो बे जायफोर अनाथाइफोरनि आखायाव बै हा हुफ्रा दासिमबो बेदखलि जानानै दङ। प्राय जों मोननाय हिसाब बायदिब्ला प्राय गथै आसामाव 4 लाखनि बारा प्राय 4 लाख बाय 40,000सो हाया गुबुन हारिफोरनि आखायाव दङ, अनाथाइफोरनि आखायाव दङ। आरो जोंनि बिटिसि बा बिटिआर एलेकायावनो प्राय 3,80,000 बिघा हाया माने माबा जाना दङ, एनक्रोचमेन्ट जाना दङ, गुबुन हारिफोरनि आखायाव दङ। आरो बे हाखौ उद्धार खालामनांगौ होननानै इतिमध्य हाइकर्टआवबो मोनसे केस जालांबाय। हाइकर्टआ मोनसे राय होबाय जे बे लेन्ड ब्लकखौ रैखा खालामनांगौ, बेखौ उद्धार खालामनांगौ। आरो जायफ्रा बहाय बेदखल हिसाबै दङ बिसोरखौ माने एभिक्सन खालामनांगौ, बिसोरखौ होखारनांगौ। बे हिसाबै हाइकर्टनि अर्डार फैबाय आरो हाइकर्टनि अर्डार मथै बिटिसि सरकारनिफ्रायबो मोनसे अर्डार पास खालामनाय जादोंमोन। रेसपेक्टिभ जेब्ला एसडिसि अफिस बा डिसि अफिस बिथांमोननो हरजोब्बायमोन इन्सट्राक्सन जे बेखौ मावफुंनांगौ बै हाइकर्टनि अर्डारखौ। नाथाय बेखौ मावफुङाखै। जायफोर एडमिनिस्ट्रेटर जेरै एसडिसि अफिस जेरै डिसि अफिस बिथांमोना बे हाबाखौ मावफुङाखै दिनैसिम। बेनिखायनो जों सोरनि सायाव मा होननानै जों फोथायनाय लाखिनो? जोंखौ सोर रैखाथि होगोन दिनै? जुदि आयेन थाखानानैबो आयेनखौबो मानिनानै सोलिया। बै जिथु लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886नि आरो जिथु 10 चेप्टार बे आयेनखौ जुदि मोजाङै मावफुंनायमोनब्ला जोंनि हा हुआ गुबुननि आखायाव थांनाय नङामोन। आरो बेनिफ्राय जिथु हाइकर्टनि अर्डार होबाय जोंनि हा हुखौ रैखा खालामनांगौ आरो जायफोर अनाथाइबेल बा जायफोर माने नान बनाफाइड जायफोर सिटिजेन्स बेवहाय एनक्रोचमेन्ट खालामगासिनो दङ बिसोरखौ एभिक्सन खालामनांगौ होनना हाइकर्टनिबो अर्डार होबाय। आरो बे हाइकर्टनि अर्डारखौ मावफुंनांगौ होननानै रेसपेक्टिभ अफिसारफोरनोबो एडमिनिस्ट्रेटरफोरनोबो अर्डार हरबाय, इन्सट्राक्सन हरबाय। नाथाय बिसोरो मावफुंनो नागिरा। माने बिसोरनि ब्युरोक्रेटफ्रा बिसोरनि अफिसारफ्रा जोंनि हेंथा, जोंखौ जेब्लायबो मदद खालामा, जोंनि रैखाथिनि बाथ्राखौ बिथांमोना सिन्था खालामा। बेनिखायनो जोंहा दिनै उपाय गैला। जोंनि रावाबो दिनै रैखाथि गैया। जोंनि रावा इतिमध्य 8 सिडुलाव हाबखाबायमोन। नाथाय 8 सिडुलाव हाबनाय रावखौनो दिनै आसाम सरकारा बेखौ एसोसिएट लेंगुवेज होननानै बिथांमोना फोसावदों। आरो बे बिटिआर सुक्तियाव बेखौ एसोसिएट लेंगुवेज हिसाबै फोरमायदों। एसोसिएट लेंगुवेज हिसाबै फोरमायनानै बिथांमोना असमिया रावनि मोनसे सहजुगि राव हिसाबैसो बिथांमोना बेखौ फोसावनो नागिरदों। नाथाय 8 सिडुलाव बर' रावा हाबनाय लोगो लोगो बे भारतनि दासिम धरक 25 जिथु इन्डियान मेजर लेंगुवेज बेजों समानै बे मर्यादा मोनखाबाय। बेनिखायनो असमिया रावा जेसेबां गोजौसिम बे माने हमनाय मेम'रेन्डाम गथायनाय आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सावरायनायनि जा फिथाइ बे फिथाइया मोजाङैनो जालांदों। दा जोङो आसा खालामदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनि दाबि दावाफोरखौ थाबैनो जाफुंहोगोन, जोंनि हास्थायनायफोरखौ बिथाङा जाफुंहोगोन, जों बेखौ मिजिं खालामदों। दा बेनि उनावहाय जोंनि सेन्ट्रेल डेलिगेसन टीमा फैफिननानै जोंनि जायगा जायगा मेल मिटिं खालामनानै बे बाथ्राफोरखौ फोरमायदों रायजो राजाफोरनो जे दिल्लीयाव जिथु सावरायनाय बे सावरायनायनि फिथाइखौ बोरै जाखो, माबायदि रेसपन्स होदों आरो जोंहा मावनांगौ खामानिया मा जागोन उनहालागै बेफोरनि सोमोन्दै जोंनो बै सेन्ट्रेल डेलिगेसन टीमा मिथिहोदों रायजो राजाफोरनो। दा बेनिखायनो जायफ्रा दिल्लीयाव थांनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सावरायहैबाय बा मेम'रेन्डाम गथायनानै जोंनि दाबि दावाफोरनि सोमोन्दै मिथिहोबाय, जों बै डेलिगेसन टीमनिसिमबो जोङो साबायखरखौ बावहरदों। आरो बेजों लोगोसे बे डेलिगेसन टीम थांनायाव जिबिलाक जोंहा रांखावरि जिबिलाक खरसा जाबाय, दा बेफोरखौ जायफोरा मदद खालामदोंमोन जोंखौ रायजो राजाफ्रा
बा सोरबा सोरबा बिजनेसमेनफ्रा जों बिथांमोनखौबो जोङो एक्स भलन्टियार फर्स जानानै जोङो साबायखर बावहरदों। बिथांमोननि बै रांखान्थि अनसुंथाइ नङामोनब्ला हयथ' दिल्लीयाव थांनानै जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ लोगो हमहैनाया एसे असुबिदा जागौमोन। बेनिखायनो बिथांमोनखौ जों साबायखर होदों आरो उनहालागैबो जोंखौ बेबादि मदद खालामलांबाय थागोन होननानै जों मिजिं खालामदों। दा जोंनि एक्स भलन्टियार फर्सखौ दानो गोनां जानायनि ओंथिया बा बाथ्राया बेनोदि जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारबोदों। 1987 निफ्राय 2 मार्चनिफ्राय आरम्भ खालामनानै 93 सिमहालागै सोमावसारनायनि फिथाइ हिसाबै जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों मोनसे सावरायनाय मोनदोंमोन आरो बेवहाय मोनसे बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल मोनसे सोरजिजादोंमोन आरो बे जोंनि थाखाय थोजासे जायैखाय जों आरोबाव सोमावसारफिननो गोनां जादोंमोन। आरो बे हिसाबै 2003 मायथाइयाव 2003 मायथाइयाव आरोबाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंखौ हांख्रायनानै बिएलटिजों मोनसे सुक्ति खालामबावदोंमोन। बे हिसाबै बिटिसि सृष्टि जादों आरो बे बिटिसिखौ 6 सिडुलाव भारतनि संबिजिरनि 6 सिडुल सोसननानै जोंनो माखासे पावार फांसन्सबो होदोंमोन, एरिया डिमार्केसनबो थि खालामना होदोंमोन। दा बे हिसाबै मोनसे अट'नमास काउन्सिल, इन्टारिम काउन्सिल सिगां दानाय जादों हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव आरो बिनि उनावहाय इलेक्सन जानानै इलेक्टेड मोनसे काउन्सिल फैदों 2005 सनावहाय। थारमाने बे हिसाबै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल अर्थात बिटिएडि एरिया आरो बेनिफ्राय सरकारा जाहैबाय बिटिसि। बे बिटिसि गभर्नमेन्टआ सालायदों 2020हालागै 2020हालागै। बेनि उनावहाय बिटिआर सुक्ति जाबाय एनडिएफबिजों, बे सुक्तिया जोंनि थाखाय थोजासे जायाखिसै। बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायावबो गभर्नमेन्टआ गोसो होआखिसै। बे हिसाबै बे दाबो जाफुङाखै। बेनिखायनो जोंनि गांनाय उखैनाया जिहेतु फुलफिल जायाखै, बेनिखायनो जोङो नुहुरबाय जे जोंनि बिएसि सुक्ति फैलार जानायनि उनाव आरोबाव बिटिसि सुक्तिनि उनावबो आरोबाव बिटिआर सुक्ति खालामनायनि उनावबो जोंनि दाबि दावा, जोंनि गांनाय हास्थायनायफ्रा बिब्दिनो थाबाय। जेबो जोङो गोजोननाय मोनाखिसै, दावगानाय मोनाखिसै। दा बेनिखायनो एक्स भलन्टियार फर्सआ एबसुनि गोदोनि दाबि सेपारेट स्टेट बड'लेण्ड भारत संबिजिरनि 2, 3, 4 आर्टिकेल मथै सृष्टि खालामनांगौ होननानै गोदानै आरोबाव दाबि दैखांफिनदों। आरो बेनिफ्राय ब्रह्मपुत्रनि खोलाहा ओनसोलनि बर' ट्राइबेलफोरखौ लानानै डिस्ट्रिक्ट काउन्सिल सृष्टि खालामनाय, ओमफ्राय कार्बि आंलंनि बर'फोरखौ माने बेखौ ट्राइबेल लिस्टआव सोनाय, रिजनेल काउन्सिल सृष्टि खालामनाय, बेफोरबायदि दाबिखौ लानानै जोङो आरो गोदानै मोनसे संग्रामनि बाथ्राखौ सिन्था खालामफिननो गोनां जादों। आरो बेवहाय गोदानै जोङो इनार लाइन पारमिटनि बाथ्राखौबो बेवहाय मख'दों। मानोना ब्रिटिशफ्रा 1878आव जितु इनार लाइन पारमिटनि जितु बेब'स्था खालामदोंमोन, इन्ट्रडाक्सन खालामदोंमोन, बे जथेस्थ' खामानि होदोंमोन। जे गुबुन हादरनिफ्राय फैनाय मानसिफोरखौ बेवहाय बेखौ एसे होबथानो थाखाय बे बेब'स्थाखौ खालामनाय जादोंमोन। आरो बेखौ उनहालागै भारतआ स्वाधीन जानायनि उनावहाय, उदांस्रि जानायनि उनावहाय बेवहाय मिज'राम, नागालेण्ड आरो बेनिफ्राय बावैसो जेरैहाय मेघालया बा मणिपुर, ओमफ्राय अरुणाचल प्रदेश, बेवहाय बे इनार लाइन पारमिटखौ बेवहाय इन्ट्रडाक्सन खालामनाय जादों, दासिमबो बाहायगासिनो दङ। आरो बे हिसाबै गुबुन हादरनि गुबुन जायगानि मानसिफोर बेवहाय हाबफैनायाव बे इनार लाइन पारमिटआ जथेस्थ' बिथांमोनखौ मदद खालामदों, हेफाजाब खालामदों। दा बेनिखायनो बे दाबिखौ जोंनि एक्स भलन्टियार फर्सआबो बेवहाय लाखिदों, मेम'रेन्डाम गथायदों जे जोंनि थाखायबो जोंनि हा हु
जोंनि रैखाथि सिनायथि जोंनि माहारि बिसोर ओमफ्राय हा हु गासैखौबो बेफोरखौ प्रिजार्भ खालामनो थाखाय रैखा खालामनो थाखाय जे गुबुन हादरनिफ्राय फैनानै बेवहाय फामु जाफैनाय बा एनक्रचमेन्ट खालामफैनाय बेवहाय जानला मानला बिजनेस खालामफैनाय हा हु लाफैनाय दा बेफोरखौ होबथानो थाखाय